थाव लाबाय थाना रागा जोंदों आङो मानो रागा जोंदों बाबु अरनाय नों मानो रागा जोङो हाबा मावख'नाय गैया बा हो बहा थांनाय दा नोङो थांगोन आंहाबो जुथ' जासिगोन लोगोफोर जुथ' मा दाउखौ हमनो नायनो खिथिनांगोन जुथ' जायै सिगांनो जाखानांगौ दाउआ गुड मर्निं लोगोफोर न'आव फैलायबाय अके गाइखेर लाबोबाय हा गाइखेर आं लाल साहा लोंगोन गाइखेर साहा लोङोबा गेस्ट्रिक जायो नङा होमबा लोगोफोरनि थाखाय लाल साहा लोंनांगौ देहानि थाखाय देहाया स्ट्रं थायो लाल साहा लोंबोला नों गाइखेर साहा लोंले बुग्ल' खुब जालांबाय मानसिया गेस्ट्रिक नुखायो मानसिखौनो आंहा मुलि जाया आरो माबा नै दिनैथ' निरामिस नालाय दिंखिया खाना हो थेवबो सबाखायनोसै दिंखिया हाब्बा बोखागोन फै नाङा थां फालतु बाहाना बानायना जमा खालामनांगोन जोंहा हौवाया दिनै दिंखिया खादो मालाय सल' खनै खनै खादो आं लुवारगि माने हाबाखै दिंखिया मोनदोरा दिंखिया मोनदो सल' खनै खनै खानाया माबा खाना फै लुवार बागोन जोंहानिया मा दिंखिया दोङो गामसा ग्रुप ग्रुप बेथो लुवार मान खोजोबगोलै फैदो फैदो फै एसे गुसुं गुसुं खादो बारबो दै फै खिरखासो बा सल' खनै खनै खानायखौ मालाय हिट नांदो खोना हाय हौवानि मैगं सायनाया बेलेग मडेल जोंहा बिलाइखौ जायो इया बिलाइखौ जाया नै मिनोफा मा लावरें बिदि जाखायो बोरै जालायदो बेखौसो नों एवनांगोन आंहाथ' दा सोलाबखाया साथिल' खानाय मेंबाय हुदासो जाबायना निरामिस गेस होगोन नों निरामिसआव दिनै आं होआ खिन्थु सानसे थायो माथो जानाय जागोन नोंलाय समायसिथ' मानसियाबो नायलाय लोन्दो दै ना आगर गोनां गोजा बोराय मानसियानो आगरदोंलायनो माने दारिया सिना थांखा गाबोन थांसिगोन दारि सिन खानायद' जाखादोनाय सिनदो नामा गरमफोराव माबा लायो नों खनसेनि मोखां ओंखारदोना हामदो हामालै एख' हामग्रा मानसि नङा खायबा बाथिफोरबो बेदर जायो लोगोसे मानसि नङा होमबा नाबो बेदरबो जायो लेन्दो दै मोदोमसो ओंखारदो जों आरो हामबाय थानो हारसिं बासिखौ नाया सायबाय था बुरजासो जागोन थोआ होननाया आरो आलुबो होदेरगोन होनबालाय होदेरा दे सायबाय था मोदानलायदो दसंलै सान्दुंदो बोरैबा साफा नुलायदो मानसिखौ मोदानलायदो मानो रागा जोंदों बाबु अरनाय नों मानो रागा जोङो हाबा मावख'नाय गैया बा हो बहा थांनाय दा नोङो लोगोफोर नै स्कुलाव फिसाजोनि फैसा होनो थांनायदो आं हाबैया खिन्थु आं गस्ला गानाखैना है आं हाबैया नों जोंनाल' फैगोन नों इबानो जाबाय आं माथा गरम मोनो नखथाखौ थाइ थानानै माबा हिनजाव ओंखारफ्लाबासो थांफ्ला ओंखारो ओमफ्राय हाबा मावख'ना नङा मार्सेल खोनासोयो सगाव थांना थाहैगोन बेसेबांबा गोबाव बबे थाजोबगोन मानसिफ्रा हो नै न'आव थानानै जानाय लोंनायनो थांनोबो रोङा माबो रोङानो नांगौयैनो मोनायावबो खाजा मेगि माबारै गाबोन फुङाव थांदो फाइबा थांनानै नायग्रा नाया माने फुङाव थांगोन मोना मानसिया मानो थाङायलाय जाया नोंसोरो बबे खारजोबखो निजा जानानै गथ'फ्रा खारजोब्बायसो जायाबा जाजोबनोसै माबा दांदो जायाबा था बेखौबा जागोन इयो गोलाव जालायनो जादों नाय ओइ जों मोनजायादि
हा मोनजाया मोनजायो बानायना जाबा मोनजायो मोसा मुफुरनि खिखौ मोनजायो अयलै मोसा मुफुरनि खि बायदि जाबाय जा कप्तासे फैनायाव कप्तासे जालांखाजोबोयो नालाय बेदरलाय दा मा ओंख्रि जागोन दे अनलाजों बयलार जागोन बयलार लानानै फैखादो जायनि आंबो जानोसै मावङा सेरेबा गैला एसे खमनि गैयानो नों दै लानाय लोंखाजोबदों बा मिथिबांलाय लुजोबनाय जादों ना जानायाबा थिग बुंथारो गावना बुरजाथार बुजा गावनो बुजासिनखौ होदो आंसो बुजानो र' दा दसे थाना नोंखौ जालायगोन थांग्रा नङा आं नोंफायबो मार दिस्टार्ब मोनो हाबा अफार जायो आजिमे ओइनो होनाय सोरबाखौ होनाय मा जानो फैदो इयो नोंखौ जों खुरबाय देबा बोरै जादों संदो आरो ओंखामा थब सं ओंखामा जानांगौ अनला खारैखौ नों बानाय संदो ने आं सङा अरमाव फ्रिजखौ सोर दांदो फ्रिजनि दै लोंबा गैलाबो फ्रिजखौ लगायना दोन लोमजाखागोन इमान थान्दायाव जानाय सम बिराद अस्टारलै जानायना बिराद अस्टार जादों हायाव दाग्लाम जलायना जादों आंनिफ्राय गाइखेर गोखै लाना फै फैसा थाखा गैयिफोराव बेनो खबरसो जायो ने एसां गिदिर गथ'आनो बिमा खबरसो जाफायबावो सिंनो नायनि उदैनि पेकखौ नायनि 6 पेकखौ माबायदि गथ'निलाय बिमानि लाथारदो हायथु हायथा बोरैबा बाबु हायथुंखाय बे पेकखौ खिथिनाय उदैनिखौ इनि गामसाया हामनानै फैला जाथारा जानाय खिन्थु एक्सपार्ट दे एक्सुवेलि जायो लोङैसो मानसि नङा होमबा लोगोफोर हा लों आंनि बुस्थु मोनखायो गाइखेर लोंनाय माने गेस्ट्रिकनि बाहा खालामना लानाय दै अमा बेदर जानायाव मोनसेखौ मोनबाव अमा बेदर जानायाव आलुखौ गुदुंजों साखिना सालाय सामल'खाबाय खामरना दोङो गाबोनो बेदर बें बायना जाहरनांगोन नों नोंख' नै फैनायनिफ्राय खानसेबो रेस्ट गैया न'नि लकेलखौ मानसि जालांगोन The next day. अखायानो अखा मार अखा मार अखा नङा माथो अखा होनायानो लोगोफोर अखायानो अखा बोथोराव मा जालु मा मालु मोनो ओइ दाउआ मासे जालायनोसै जुद्ध जासिगोननो ना जुद्धआव थैजोबबा मोनजानायसो नङा मासे हमलायदो नङा होमबा लोगोफोर जुद्धआव ओरैनो थैना थांजायासैलाय दाउ अमा जि दङ जाखा बोरैबा जुद्धआ जाफ्लांना होबा जाहां अबस्थायाव दोङो इनो मासे हमदोसो जुद्धआ जासिगोन दानिया मेना दाउ आदार होबायानो र' दाउ थांगोन दाउ जालाङोनो माखौबा हमनो नायदो साननाय खैथा दोङो जि आराम थाथारदैनो हमबाय मासे सिरिजोब्बायसो आयै मासे हमबाय जुद्ध जासिगोन लोगोफोर जुद्ध मानाव हमनो नायनो खिथिनांगोन जुद्ध जायै सिगांनो जाखानांगौ दाउआ दाउ मालिकनो खिथिलांबाय जानांगौ आदार मोनजायासै नो मासे मानै माथाम माब्रै माबासो 7 8 9 10 जुद्ध जासिगोन लोगोफोर नोंसोरनियावबो दाउ अमा दंबा जाखा जुद्ध जाबा मोनजानाय नङा बेखायनो आं हमलायबाय आं सा लोङो मा सा लोङोलै आंनो मना लाबोदोसो आं लाना थांसै साफा खालामनो ओइनोसो मेहो जानाय जाना बावगारा हौवाया थांनो गोनां जालायबाय दा जुदि जाखांना थाङा होनलायबा निरामिक जाहोगोन गाबोन दुगैदोसो दाउ लकेल बुथारना जाहोबाय इ मा खिद' नाथुरा दोनलाय द' प्लेटसे जाखांबाय साराय जांखो
ना हायाबा जासै नों ओइ फाथोखौलानो जायासय बेदरखौबा जायो थांनो होननानै दाउ जालाय अमा जालाय नै हत्ति लुन लादो आंनि आं न'खौ मोदो बेयो हरनि अनला खारै गोजाया संना खारखो दालि दसे लाबोनांगोन अननानै होयो बेथिंबो थाङाबो दाउलाय नालाय बेदरलाय ना जायाखै ना जादो दाख्लै खनसे थांनांगोन दे दा सान्दुं दुंबाय दुगैदो न'आव फैबानो थांनो बायो मा नायनोसै थांसै होनब्लाना अमा जालाय दाउ जालाय थाङाबानो जागोन नामा गुदुं फुलायदो अखा बोथोरनि दाउ मासे बुथारनाय थेरेब्लेबनो थैजा मानसि खम ना मा आखाइ सोलायदोलै हामदार जा आखाइ सुदो आं बाराखै ओइ गिलासखौ सुना होखादो मोजां फाथोखौबा जायासय निरामिसखौबा जाया दुङा खुलायदों आंनि ओंखामा जादो ओइनि मावजो जमगासिनो ममब्रायना होलायदो नों लुन प्लेटसे लानायदो खुरैसे लानायदो एकदम बेदरबा खिन्थु जाग्रोथारो नोंबो ना आं थांनो गोनांनि जाग्रोबाय खोनादों लोगोफोर आङो थांनो गोनांनि जाग्रोबाय देसुं इथ' जाग्रोनाङामोन टाइम जाथ'वाखैमोन बेदर ना होख्लायबायनो फाथो दालि दाउ अनला खारै 10टायावनो सानजौफुनि ओंखाम जायो मानसिया बेदरबा थानो हाथारालै लोगोफोरबो ओइ होना जानि जा आं ओंखारनोसै न' सिङाव मा खालामबाय थाखो दहायनो थांनो होननाय मानसियानो मा जाखो आंजों मबाइलसो नायबाय थाबाय मा जाखो थांनानै ओंखाम जाबाय दुगैबाय इमान दाबो उथिया सोरो इमान मबाइलसो नायबाय थायो सानजौ लांबाय सानदुं इमान न'आव फैबा थांबाय मानसिया बिदि होननानै दा थाफालायगोन इयो दानसाजोबगोन मासे एख' पाकिस्तान बुस्थु गैया मालाय जानाया जाबाय थागोन थांनो ओंखारबानो बिदिनो बालांहैयो दा आरो मा दा थांगोन इलाय 12ता जानोसै थौ होनबायदाला गाबोननो फैलायगोन जाथ'दे जाबाय थाथो जाबानो थाबानो जागोन नामा ओइ थौदो हे नङा बिनि थाबाय थानाङा इमान आरामसे ओंखाम जाखांबाय रागा जोंबाय आङो आंखो होखारा टाइम जाबाय सोरांबारां थाङा दा अखा मोनगोन मोनजागोन नोङो पाकिस्तान मायबा नायै नायगोन नोंखो ओइ गथ' होखारबाय थाबालाय गथ'सो थांलायलांबाय थांदो दा अखा गोलैगोन बायो थांनो दे जागोन दे रागा जोंबाय थिननायनि हौवाखौ जेन थेन नाख्रा नासि थिनहरनो हाबाय नङाबा थांनो नागिरा मा एसे बायो न'आव फैबाथाय थांनो आलाय सिलाय खालामजोब्बाय न'मा खायै फैबा आलाय सिलाय जायो बोस्रांबाय थायो हे सादा थेबाय थालांबाय इनिया दा खम नायगिरबाय थासिगोन रागा जोंनानै दा फनाव ग्रोब सोंहरफ्लासिगोन आं